खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एमएलए स्कलारशिपनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दासान्दि गोबां फरायसाफ्रानो एमएलए स्कलारशिपनि जोहै 10,000 20,000 फैसा मोननो हागासिनो दङ दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोनाबो एमएलए स्कलारशिपनि जोहै 10,000 20,000 बोसोरफ्रोमबो फैसा मोननो हायो बिनि थाखाय बयबो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना गोबानो मिथिना मोनाखै जानो हागौ जेनेबा नोंथांमोना बेखौथ' खोनाबाय जानो हागौ एमएलए स्कलारशिप बेबादि दं होनना नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ नाथायबा एमएलए स्कलारशिपनि थाखाय सोरबादिया एप्लाइ खालामनो हायो बहा थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ दा बेफोरनि बागै नोंथांमोना निसय गोबानो मिथिया जानो हागौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांथार जाहाथे नोंथांमोनाबो बोसोरफ्रोमबो एमएलए स्कलारशिपनि जोहै 10,000 20,000 फैसा मोननो हायो आं बे भिडिअनि गेजेरजों पुराय खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायहरनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा बेनिफ्राय गिबियावनो जायफोर नोंथांमोना दायो एमएलए स्कलारशिपनि जोहै 10,000 20,000 दायो चेक मोननो हाबाय नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय गोबां मानसिफ्रानो दायो मोननो हादों जायफोर बिथांमोना फरायबाय थानाय बिथांमोना मोननो हादों आरो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया बेखौ खोन्थाहरनोसै एमएलए नैबे स्कलारशिपनि बागै दा बोसोरफ्रोमबो मोनसे समष्टिनि थाखाय 50 लाख फैसा हरनाय जायो नैबे एमएलए स्कलारशिपनि थाखाय माने एमएलए नैबे एलएडि होननाय मोनसे जोंहा फान्ड दं जायनि जोंहा फुल फर्मानो जाहैबाय मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि लकेल एरिया डेभेलपमेन्ट बे स्किमनि जोहै मोनफ्रोमबो समष्टियाव एबा सासे एमएलएनो 50 लाख करि फैसा हरनाय जायो दे दा बेयो बारायखो ना माखो दा बेखौथ' आं मिथिला नाथायबा जेरैबायदि बेहाय गभर्नमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव लिरना होनाय दं दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नायनानै बेहाय खोन्थाहरनाय जादों आरो दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै जायफोर फरायसाफोरा फरायगासिनो दङ दा बिथांमोननिसिम वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जायो 10 लाखसो लांबाय 10,000 फैसा होनाय जायो सासे फरायसानो दा बिनिफ्राय जायफोर टेक्निकेल भकेशनेल इडुकेसन जायफोर लानाय बिथांमोना 20,000 सिम फैसाखौ मोननो हायो जेनेबा जायफोर ओरैनो मेट्रिक पास जानानै जायफोर माबा फरायगासिनो दं हायार सेकेन्डारि फरायगासिनो दं जायफोर आन्डार ग्रेजुएसन जायफोर जेनेबा बिकम बिएससि बेफोरबायदि बिए बेफोरबायदि फरायबाय थानाय फरायसाफोर नोंथांमोना 10,000 बेबायदि फैसा मोननो हागोन दा बिनिफ्राय जायफोर इन्जिनियारिं जायखिजाया माने टेक्निकेल बा माखासे भकेशनेल इडुकेसन जायफोर फरायगासिनो दङ नोंथांमोना 20,000 सिम फैसाखौ मोननो हायो जाहैबाय नैबे एमएलए स्कलारशिपनि जोहै दा नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ दिनै बे जाहैबाय जोंहा गाइडलाइन्सआवनो होनानै दोनखादों आरो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै सिगाङाव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना निसय मोनबाय जानो हागौ नैबे एमएलए स्कलारशिपनि जोहै 10,000 20,000 नोंथांमोना निसय सेखौ मोननो हाबाय जानो हागौ दा बे बेरिबो जानो हागौ जेनेबा 10,000 नोंथांमोना सोरबा मोनाबो जानो हागौ सोरबा 5,000 6,000 बेबायदि सेकबो मोननो हागौ आरो एमएलए फोरनि सायाव बे जासिगोन मानो होनोबा एमएलए बिथांमोनासो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोन नालाय दा बेनिखायनो बे एमएलए फोरनि सायावबो डिपेन्ड जागोन नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हायो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया बेखौ खोन्थाहरनोसै जायखिजाया बेहाय लिरना होदों आरो जेनेबा बोसोरसेयाव मोनसे न'खरनि सासेल' माबाया बेनिफिसियारिया फैसाखौ मोननो हागोन बेखौ जोंहा बेहाय लिरना होदों आरो जेनेबा न'खराव 2 3 फरायनाय दङ अब्लाबो माने न'खरनि नैबे सासेल' मानसिया नैबे मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दङ दा बे जाहैबाय दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबे फर्मनि बागै खोन्थाहरनो सानदों फर्मनि बागै नोंथांमोना टेनसन लायाबाबो जेबो जानाय नङा टेनसन लानो आरो माने बुंनायाबो जालायलांबावलासो आंना नोंथांमोना जायखिजाया डाइरेक्ट एमएलएनाव नोंथांमोना थांनांगौ आरो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लाना थांजोबनांगोन जेरै आधार कार्डआनो जा पान कार्डआनो जा बेनिफ्राय नोंनि बे एडुकेसनेल सार्टिफिकेट मार्कशिट एडमिसन रिसिप्ट बेफोरखौ नोंथांमोना लानानै डाइरेक्ट एमएलएनाव नोंथांमोना साबमिट खालामहैनो नांगौ दा आं जा बाथ्रा मिथिना मोन्दों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम एक्जेक्टलि खोन्थाहरदों आरो दायो दाख्लै बाव जायफोर एप्लाइ खालामनाय दायो मालाय मोनबाय आरो जोंथिंजाय मोन्दों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जादों दायो 10,000 बेबादिनो बिथांमोना सेकखौ मोननो हागासिनो दं आरो जायफोर नोंथांमोना मोननो हाबाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों ओरैनोथ' जोंहा बे जाहैबाय फर्मा दा बे फर्मखौ नोंथांमोना बे फर्मखौथ' नोंथांमोना अनलाइन ओरैनो मोनगोन दा बेहायथ' जोबोद गोरलैनो नोंथांमोना बेखौ फिलआप खालामजोबनो हागोन नोंनि नाम होनांगौ नोंनि एलएसि होनांगौ एलएसिआ जाहैबाय गावबागावनि बे समष्टिनि नाम एमएलएनि समष्टि दा बिनिफ्राय जेन्डार बिथिं होनांगौ बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट गावबागावनि बेहाय एड्रेसखौ बेहाय होनांगौ नै बिथिं नोंथांनि फट'खौ होनांगौ बिनिफ्राय एसटिपि जों बर'फ्राथ' एसटिपि केटेगरियाव गोलैयो बेखौ नोंथांमोना लिरनांगौ बिनिफ्राय गावबागावनि बेंकनि नेमखौ नोंथांमोना होनो नांगौ एकाउन्ट नाम्बार बेंकनि ब्रान्सआ मा बेफोरखौ होनांगौ पान कार्ड नाम्बार होनांगौ गैयाबाबो जेबो नङा
बिनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोङो मा फरायगासिनो दङ दा बेफोरखौ नोंथांमोना बिथिं होजोबनांगौ आरो ओरैनो इजियावनो नोंथांमोना बेखौथ' फिलआप खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना फिलआप खालामालासिनोबो नोंथांमोना डाइरेक्ट MLA नाव नोंथांमोना थांनांगौ आरो MLA नि न'सिम नोंथांमोना थांनांगौ आरो MLA खौ नोंथांमोनानो बानायनाय नोंथांमोनानो भट होनानै बिथाङा MLA खौ जानो हादों दा बेनिखायनो सरकारा जोंहा MLA नैबे लकेल एरिया डेभेलपमेन्ट स्किमनि थाखायनो माने 50 लाख बेबायदि मोनसे समाजाव हरखायो डेभेलपमेन्टनि थाखायनो बेबायदि स्कलारशिप होनाय आरो जायफोर बिथांमोना देहानि प्रब्लेम जानानै दं जायफोर हेल्थ कन्डिसन गाज्रि जायफोर माने थाखा फैसानि गोनांथि देहाफोरखौ एसे माबानि थाखाय बेमार आजारखौ नायनो थाखाय दा बेबादिबो नोंथांमोना मदद मोननो हायो सासे MLA निफ्राय बेफोरनि थाखाय जोंहा फान्ड फैखायो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर मिथिना मोनाखै दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ जेनेबा देहाफ्रा बारा थिग नङा नाथायबा डाक्टारफोरनाव मेडिकेलाव लांनो थाखाय फैसा थाखा गैयाबाबो नोंथांमोना MLA नाव थांनानै एसे नोंथांमोना मदद लाहैनो हायो एफा एनै नोंथांमोना फैसाखौ मोननाय एसेबां बुरजा मोनाबाबो नोंथांमोना मददखौ लाहैनो हायो आरो बेबादिनि थाखाय जोंहा सरकारनिफ्राय फान्ड फैखायो फैसा फैखायो दा थिग बेबादिनो स्कलारशिपनि थाखायबो बेबादिनो जोंहा फान्ड फैयो एबा फैसा फैयो दा बिनिफ्राय बे स्कलारशिपखौ सोरबादि फरायनाया एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्राय एप्लाइ खालामनो हायो जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोरनि जोंहा मेट्रिक एग्जामा जानो थांगासिनो दं फाइनाल एग्जामा जायफोर नोंथांमोना पास जागोन नोंथांमोना पास जानायनि उनाव एसे उनावनो MLA सिम नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामहैनो हागोन जेब्ला एप्लाइया जागोन नोंथांमोना खबर लालायनांगोन खबर लानो थाखाय गोबां मानसि दङ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ सोरनाव नोंथांमोना खबर लानानै मोननो हागोन MLA निसिम जायफोर बिथांमोना थांबाय थायो बिथांमोननियाव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय आरो ओरैनो खबर लायाबाबो डाइरेक्ट नोंथांमोना सम जाबानो MLA नि खाथियाव थांनानै नोंथांमोना नैबेखौ एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय गावबागावनि डकुमेन्ट्सखौ लांखाजोबबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना 10,000 बे चेकखौ मोननो हागोन दा चेक रानदों आं बेबायदि खोनादों सोरबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट सोनाबो हरनो हागौ MLA फोरनि सायाव बे डिपेन्ड जागोन दा जेखियानो जाया मानो दायो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ नोंथांमोना MLA स्कलारशिपनि थाखाय बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगौ नोंथांमोना डाइरेक्ट MLA नाव थांनानै एप्लाइखौ खालामहैबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना 10,000 निफ्राय लानानै 20,000 सिम बेबायदि फैसा मोननो हागोन MLA नि सायाव डिपेन्ड जागोन बिथाङा नोंथांमोननिसिम बेसेबां फैसाखौ हरगोन दा बिनिफ्राय माबाफोर आं खोन्थाहरबावनांगौ दं नामा आं बेखौ एसे सानदों दा बेखिनियानो आरो नोंथांमोना दायो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ आरो बे नङा जेनेबा नोङो एप्लाइ खालामबानो नोङो मोनथारगोन बेबो नङा बिथांमोना सेलेक्ट खालामगोन दा बिनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बेखौ नुनो मोननाय जायो जायफोर नोंथांमोनानो एप्लाइ खालामनानै माने गोबाङानो मोननायखौ नुनो मोननाय जायो नैबे MLA स्कलारशिपनि जोहै बांसिन 10,000 6,000 बेबायदि फैसा मोननायखौ आं मिथिना मोननो हादों आरो दा बेनिखायनो जेखियानो जाया नोंथांमोना एप्लाइल' खालामबानो जाबाय दाथ' जोंहा एप्लाइ खालामनाया जोब्बाय जानो हागौ दाथ' जोंहा फैसा रानगासिनो दं नालाय फैसासो जोंहा होबायानोसै दाखालि बावै जोंहा जादोंमोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरनो हानाय जायासै एसे सिगाङाव आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनायबा निसय नोंथांमोनाबो गोबानो MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागौमोन दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे समखौ नेबानो जाबाय दाथ' जोंहा नैबे मेट्रिक फाइनाल एग्जाम जोबनायनि उनाव रिजाल्ट मोनखांनायनि उनाव नैबे बिनिफ्राय MLA नि इलेक्सन जागोन दा बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आं नोंथांमोननिसिमनो खोन्थाहरगोन दे बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ बेफोरनि बागै नोंथांमोना बेनिखायनो गासिबो चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हायो बिनि थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाथारबानो जाबाय दा नोंथांमोना बयबो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ MLA स्कलारशिपनि बागै मेट्रिक पास जानायनिफ्राय जायफोर आन्डार ग्रेजुएसन दायो फरायगासिनो दं हायार सेकेन्डारि फरायगासिनो दं जायफोर पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दङ नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबनो हायो नैबे MLA स्कलारशिपनि थाखाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो MLA स्कलारशिपनि जोहै नैबे MLA निफ्राय जायफोर नोंथांमोना फैसा मोननो हाबाय 10,000 5,000 जा 20,000 जा जायफोर नोंथांमोना मोननो हाबाय बेखौ भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोननि समस्थिया मा बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जोंनि समस्थिनियाव दायो आं मोननायखौथ' आं मिथिखाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि समस्थियाव मोनगोन ना मोनाखै बेखौ बयबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोना दा बेखिनियानोमोन चेनेलखौ नोंथांमोना दानिया गासिबो साबस्क्राइब खालामनानै जोबनायाव लाबावनो थाखाय नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबावबाय आरो दा बेखिनियानोमोन